दे फैलाय रायहरलाय मा नाम फंबाय नोंना? बाहादुर लामा सार नोंना? संदीप नार्जारी बबेनि नोंसोरो? सिगांनि सार चिरांनि? आमगुरि सानबेसे जाखो नोंसोर बेहाय? सानथाम जाबाय सार। सानथाम जाबाय? औ जोबथेनानै दोनजानाया? जोबथेनानै दोननाया साननै सार। औ ओमफ्राय थगायनानै थांग्राफ्रा सोर सोर नामखौ दे खोन्था। सासेया बिनो लामा औ जोंनि सिगांनिनो औ गामिनिनो ओमफ्राय सासेया हाथाबारिनि सानाव ओमफ्राय एसेनि नामा जों मिथिथ'वा जादों। गासै एमाउन्टआ बेसेबां होनदों? टटेल 70,000 70,000 वन मान्थनि बिल एक मासावनो 70,000 बिल ओमफ्राय माने मोनसे बुगौमोन बेल' बेयावनो 40,000 आरो पार्सेल गावबा गावनि 12,000 13,000 जायो। बुगा बाहा देखायलाय बेयावसो दंना? ओमफ्राय पार्सेल 12,000 मा जानायफ्रा बे गावसोरनो लानानै थांदों मादों बायनो हायो। औ ओमफ्राय रुम भाराबो होनांगोन ना बिसोरो ना? औ दे जों फैदों हो रायजोफोर आं फैदों ओमफ्राय आदा प्रन्जित औवारि फैदों बे फंबायमोनखौ जोङो एसेबाबो बिसिनि फारसे सावरायनो होननानै रेस्किउ खालामना लांनो होननानै दा गोबांथार फैसा जानानै दं बिसिनि जानाय लोंनाय गासिबो रुम भारा नैबे फंबायमोना साननै सानथामल' जाफैदों बिसोरखौ फासिना खारलांबाय आरोखि दे उनावहाय गासिबो डिटेलखौ मिथिगोन जेबो लानानै थाङाखै हो रायजोफोर ओरैनो बेरायनाय बायदि ओंखारलांनानै थगायना गालांदों सानैखौ फासायनानै गासै 80,000 बिसोरो दा होनांगौ आरोखि मास मोनसेनि जानाय नैबे सार नैबे फंबाय नैबे सासे फंबाय आरो बे फंबाया नैबे हेल्प बे हेल्प खालामदों दा नैबे बिथांखौबो जों लेंहरफादों खाथियाव थानाय हिसाबै जिखुनु जाया जोङो माबा मोनसे सावरायनांसिगोन बिनि सायावहाय थाबैनो डिसिसन लानाय जागोन आरोखि दा जोबोद दुखुनांथाव बिदि थगायनानै थांनाया अनजाग्रा आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो आंनि आंगो लोगोफोर जोंनि बर' हारिनि आइ आफा आं नोंथांमोननिसिम मोनसे गुरैयै खावलायहरो मानो होनोब्ला जोङो आसामनिफ्राय गुबुन जायगायाव गोबां थांखि लानानै सोरबायाबा गावनि न'खरखौ ना गोबां बांसिन मानसियानो गावनि न'खरखौ दैदेननो थाखाय बाहेराव खामानि मावनो फैयो जेरै बेंगलर केरेला तामिलनाडु हायद्राबाद बायदि बायदि जायगायाव नङा होमबा स' बिनि गेजेराव जोंनि गोबां बर' सुबुंफोरा थगायजागासिनो जेरै दा नैबे कन्डिसनाव दङ जोबोद दुखु मोनदों जोबोद अयनाय जादों आदा अमृत मोना थांदों जोंना प्रेमजित सार मोना थांनानै दिनै बे जाथायखौ ना रोखायै जोंनो दिन्थिनो हादों जाय जाथाया जेरै थगायजादों नोंथांमोना भिडिअसखौ क्लियारलि नाय स' आं बिनि गेजेराव आं बुंनो फैयो फंनैसो जोंनि आसामनिफ्राय जोंनि बर' हारिया ना जोंनि बर' हारियानो गोबां फिसा आरो गोबां गोरिब दै खिन्थु दासो जाबोदों माहाजोन गोबां एसे डेभेलप जाबोहांबाय नाथाय बांसिनानो गोबाङानो जोङो गोरिबनि फिसा आरो गोरिब न'खरनि जों गोरिब न'खरनि जानायलाय जों आउटआव मावनानै जानो थाखाय जोङो फैयो आउटआव फैयो नाथाय दा मा जादों थगायजादों गुबुनजों ओरैबायदि थगायजायो हिनजावफोरानो जा हौवाफोरानो जा नङा अनलि सेंग्रा सिख्ला स' आं बेखौनो बुङो नोंसोरो जेब्लायबो बि केयारफुल थानाया जोबोद मोजां जों बेसेबां थगायनानै बेसेबां गादबनानै जाबावनो नङा होमबा स' बिनि थाखायनो हुसियार जा नों जेरावखि थांना खामानि मावनानै जाहैनो गोसो जाया मानो नों हुसियार जा गाव नोङो मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय नों मोनसे सुलुग लाग्रोनांगोन सिगां नोङो गोदाव सोराव गुबुनखौ फोथायनानै जानला मोनला दान्दिसेनि लोगोखौ फोथायनानै लोगो जाफानानै फैनो नाङा मोजां लोगो नागिर मोजां सिनायनाय मानसि गावनि बर'नि मानसि सिनायखानाय बैफोरजों लोगो जा आरो एक नम्बराव आं बुंनो सानो लोंनाय गोबां हिनजावफोरानो जा हौवाफोरानो जा गोजान जायगायाव फैयोब्ला खामायनो फैयोब्ला लोंनाय जानायखौ जेरै गामियाव बेबहार खालामो थिग बेबायदिनो आउटआवबो लोंनाय जानायजों गोदोसोनानै दिनै थाखाबा अबाव न'खरबा बबाव बिसि फिसाबा बबाव बेबायदि खालामनानै लानायखौ जों नुनो मोनगासिनो स' बिनि थाखाय आं बुङो जेरै जोंहा नंगौ बर' हारियाव लोंनाय जानाया दङ नंगौ सावरि बादालि एबा बैसागुफोरावहाय लोंनाय जानाय जायो नंगौ
नाथाय बेबायदि होननानै आउटआव फैनानै गुबुन जायगायाव खामानि मावनो फैनानै दिनै लोंनाय जानायखौ बारा खालामनाया बेयो जोबोद गोरोन्थि। लोंनाय जानायखौ हमथा, लोंनांगौ सुथि समफोराव जाय लोंनो गोसो सर' खालामबाय ना, एसेब्लाबो एसे लों, जेबो नङा, बाराद्राय दालों। लोङै जायै गावखौनो हुस गैयै, गावनि लाइफ, गावनि न'खर, गावनि थाखा फैसा, गावनि मोदोमाव मा दं बेफोरखौ खोमाना लानाय बे जोबोद गोरोन्थि। लों, नोंसोरखौ बादा होआखै, नाथाय लों, लोंसेयावबो नोंसोरो हुस थानांगोन। जाय लोगोफोरा बांद्राय जौ लोङो बैसोरजों लोगो दाजा। जाय लोगोफोरा लोंसे लोंनानै गावखौनो थाल लानो रोङा बैफोरनिफ्राय गोजानाव था। अब्लासो नों बारग'गोन, अब्लासो नोङो सेफटि थागोन, अब्लासो नोंनि थाखा फैसाया सेफ थागोन, सेभिं जागोन। नोङो लोंग्रा लोगोजों लोगो जादोंब्ला नोंनि थाखा फैसायाबो सेभिं थानाय नङा। नोंनि न'खराव नोङो नांगौ बायदि बेसेनखौ हरनो हानाय नङा, रांफोरखौ। स' बिनि थाखायनो आउटआव फैदों होननानै नोंथांमोना बेबायदि आलाय सिलाय जानो नाङा। सोरजोंबा थगायजानाय, सोरजोंबा लांखार जानाय ना, गावनि जिउ थासान्दियावनो, थांना थासान्दियावनो गावनि आइडिया, गावनि राव, गावनि रायलायनो, गावनि टेलेन्ट थाखानानै दिनै मानो थगायजानो? माबायदि थगायजायो? जोबोद गिथावना महर लागासिनो गावनि लाइफआनो आरोना, गावनि लाइफआनो गुबुनजों थगायजानाय। दिनै नाय, जोबथेसालि बायदि, जेल बायदि रुम सिङाव सासे मालिकजों जोबथेनानै दोनजादों, जोबोद दुखुनांथाव। बिनिखायनो लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव था ना, इसोरखौ गाबज्रिनायाव जेब्लाबो लोगोसे था इसोरजों, इसोरखौ गाबज्रि। न'खरनि बिदा फंबाय, फेमिलि, गावनि बिसि बिसायजों खौसेयै था, गोरोबनायाव था, सापर्ट मोनगोन। नों गोजान जायगायाव फैदों होननानै बिसि बिसाय गैया, रावबो गैया, बिमा बिफा गैया होननानै लोरबां जानो नाङा। लोंनाय जानायजों गेलेनो नाङा। जोंनि जिउआ दानो दं दानो गैया। दान्दिसेनि जिउखौ लानानै दसे समब्लाबो आलो गोजोन रायजो जालांनो हास्थाय, नाजा। जोंनि बे जिउआलाय मा, गाबोन दं दिनै गैया, दिनै दं गाबोन गैया। जों बुंस'नो हाया जोंनि जिउआ माला गोमोरलांगोन, थास'लायनि दै बायदि। स' बे जिउखौनो लानानै दान्दिसेनि थाखाय जोङो ना गोजोन संसार जालां। रावजोंबो थगायजानो नाङा, इनाय खालामजानो नाङा, नियायै थां जेब्लाबो। नों गाव स्ट्रं जायोब्लानो रावबो नोंखौ जेबो खालामनो हाया, रावबो खैफोदाव खोलैनो हाया।